बिसोरनि मोसानायखौ मोजां मोननानै जोंनिफ्राय गोबां बान्था सफैदों। दा बान्था होगिरि महरै दङ फालागुरि गामि 100 रां, धर्मेश्वर बर' 50 रां, कान्छन बर' 50 रां, लोगोसेयैनो जोंनि रायजोनिफ्राय आरसिनिफ्राय 50 रां, देउरि हानजानिफ्राय कमला थाइब्रै आरो रांबाथौगिरि लंकेश्वर बर'निफ्राय 30 रां। दा आरो फैबावो आरो फालागुरि गामिनिनो चन्द्र बर'आ 200 रांजों थुलुंगा होदों, गासै 420 रां। दा बान्थाखौ आराफोर सेक्रेटारिनि आखाइनिफ्राय लांफैनो थाखाय खावलायहरनाय जाबाय। दा जोंहा थुनलाइ बादायलायनायनि फिथाइखौ